প্রধানমন্ত্রী বন্টন বিকাশ কেন্দ্র योजना एंटरप्रेन्योरशिप एंड स्किल डिपार्टमेंट प्रोग्रामनि बिसिंथि फारसाल जम्पै जलानि बोखोरै कम्युनिटी हल नग यारों बन्धन विकास केंद्र न जेंगै रजाखा फारसालनि जेंगसामानि पान्डाव मानजाखा वेस्ट त्रिपुराते सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि कोअर्डिनेटर डॉक्टर विजय कुमार टोटाल लांगमा बदलनि प्रेसिडेंट दुलाल देबबर्मा सब डिविजनल वेलफेयर ऑफिसर डिप्यूटी कलेक्टर न खबै मानजाखा कुबनि आदंरबो बाय आं दुलाल देबबर्मा आं गोबांमा ससियेल दफानि सामं ख्लायबान बिसिङै कासानि सामंखि कासे एनजिओ आं चालुबो आ एनजिओ नि बुमके कतालामा बदल आं ताबारनि प्रेसिडेंट ते फाउंडर सानानि क्लायो के अरो सांगमा गामिओ चिनी ट्राइबल वेलफेयर नि होइते डीएम निथ्रुति बंधन विकास केंद्र कासे सैंक्शन नखा आबोने तिनी फियोगिरमान सात इनॉग्रेशन डे हेंके अमनो तैना चिन बरकंगमा ताक मुंतै मुंकरंग रंग बाहायके तिसानाय हेंके फातानि हाव बाहायके बंनि सिने मुंनि बिसिंगे रांगरि आजिनाय बाहायके लामा खायनाय अमते हायतंगै को आनि गानो कासे एक्सपर्ट वा नि इको स्नाम करं अमते हाय कंगमा मानै चिनि बालां जिरो बलं हान कमं तं गोबं खालाय तं बुरुं हायपना बनो वा वइ तागै फातानि हाव रहनानि मतो रांगरि आजिनि मतो लामा तं तो तै जों लामा सिया इनका ओ लामा न बनधन विकास केंद्र बलंनि सम्पद विकास खायनानि आबनो तैने बाहायके रांगरि आजिनानि आबर इनके तेबो साताय क्लायो चिन मुया बाजार फाकाके बो 30 टाका 40 टाका कोनो मते हायपन ओलके फालिमे एके 10 टाका के फालिकलां हायके तामो हमाले चिन मुया रो फातानि हावके मास माथया चिनर के ससा साबाया हायनि बागै आबो पैकिंग प्रोसेसिंग ते पिकल्स आचारक स्नामनानि ते मुयानि बिस्कुट रक स्नामनानि आकर जोंखौ मामते के ट्रेनिं रनाय चिन बर रंनो हेंके ओ बर रकनि ट्रेनिं खालायमाने बिसिं होम प्रोडक्शन खायमाने मार्केटिंग नि लामा खालायनाय मार्केटिं खालायकेन चिनि गामि आमसे हस्टसे चिनजे तंमानि मानिनि बायनो रांग्रिया जने सेप मानायता आबो की बुफुर थेगे चिनि ताबुक गनै सेंक्शन का कासेके इंद्र कुमार तक्सा पारा बखार आस इंद्र कुमार इनके ताबुक सांकुमा मक जम्बु जला अजर दुईटा सेंटर चिनि सेंक्शन का 300 जना बेनिफिशियरी के बेबागि 600 जना बेनिफिशियरी जों तेबो रजाकते 7टा दङ हाय दङ फ्लाइटन मुसुमि माने बिसिङै दं जों खालायलायनि तेबो बसकं जराव जों तेबो सामं खायदेन मुसुमो चिनि त्रिपुरा हानो जों तेबो लोकोनि बसकाव बयनि बसकाव कुजु बेराम तिसानान मुसुम पबनो सिमी दारसा सामबाया जों अजे स्किल डेभलपमेन्ट तामनो हिन आबन बिसिंखौ जों खालायदेन मुसुम हायनि बागै तेबो गामियाम चाहिँ दङ वाना गरै चिनखौ मा सामं दङ मानै दङ आबो जों तरक जों बाखिनो बिसिंथि रोंमानि बिसिंथि ट्रेनिं बिसिंथि खालायनाय अकनै 300 600 अब की